लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय गासैनिसिमबो हेपि हलि नै दिनैहाय हलि गेलेदों आरोना गथ'फ्रा आंखौ दहायनो फैनानै फुनना गालांजोब्बाय नै आं माने जा आरामनो ओरैनोसो दंबाय थायोमोन आरोना गथ'फ्रा फैनानै एकदमबारे गामिनि गथ'फ्रा फंबाय जानायफ्रा फैनानै फुनना गालांजोब्बाय आरोना नै अबस्था सेस खालामबाय बेनिफ्राय मा होनो गामियावहाय दसे गेलेहैनोसै आरोना गथ'फोरजों स' नोंथांमोना नायनो गोसोब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो मा खालामो जोङो माबायदि गेलेयो गामियावहाय आरोना नोंथांमोना जोंनि गामिखौबो नुनो मोनगोन स' नायलांबाय थादो चलो हेपि हलि दे हेपि हलि होनदे हेपि हेलु हेपि हलि नै फावका गेलेनो न हलि गेलेनो रेडि खालामगासिनो फावका ओइ खयथा कालारनि दङ हेलौ लोगोफोर हेपि हलि होनदे दे फुलु दे हेपि हलि हेपि हलि हेपि हलि जाब्रा दे मुदुला हेपि हलि हेपि हलि हेपि हलि इसे बाय बाय मा दे माने हेपि हलि हेपि हलि फंबाय गोजा फंबाय बिनानाव गोजा आंनि फंबाय बिनानाव गोजा गासिबो खारनो गैया दे खारनाय गैया हेपि हलि ओइ नायं बुरिया फुख्रियावसो दङ फै नोंबो थांनाय गैया र' लाखि लारो Happy Holi, Happy Holi. Happy Holi, ayo. Gawai yang baik. Beli dalam tu. Aku pun nak tu. Jangan. Hari aku mesti gila. Ay, kan. Hah? Rumah deh, dah sana agak. Happy Holi. Nói fwnbai bicara nuku lah guys. Ayo lagi sini lah, udah sini. Happy Holi. Jangan fwnbai. और एक बार आर खामो दे आरो खनसे बारबोनो दे हेपि हलि हेपि हलि हेपि हलि हेपि हलि लोगोफोर गासिबनिसिमबो जोङो दिनै हलि गेलेखांबाय आङो न'आव फैबाय लोगोफोराबो थांजोब्बाय फंबाय बिनानावफोराबो न'आव थांजोब्बाय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय आरोना दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर बाय बाय बयनिसिमबो गासिबनिसिमबो हेपि हलि बाय बाय